हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों मोनसे बिग आपडेटनि गेजेरजों आरो बे बिग आपडेटआ मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो अब्लानो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। बे बिग आपडेटआनो जादों फेक B.Ed सार्टिफिकेटफोरखौ भेरिफिकेसन खालामनो बिथोन हरनाय जाबाय। जोंनि आसामावहाय गोबां केन्डिडेटफोर दङ जायनाखि केन्डिडेटफोरनि B.Ed नि सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटआ माखासे इलिगेल दङ बा माखासे फेक दङ। दा बे फेक B.Ed सार्टिफिकेट लानानै जायफोर फोरोंगिरि मावगासिनो दङ आरो बे फोरोंगिरिफोरनि एगेन्स्टआवहाय भेरिफिकेसन खालामनो बे बिथोन बिलाइखौ हरनाय जादों आरो बे बिथोन बिलाइया माब्ला हरदों नोंथांमोना बेखौ नायबानो मोनथिगोन। बेवहाय नोंथांमोना नायदो बेयो 7 आगस्ट 2023 आवनो हरनाय जादों बेखौ आरो बेखौ बबेनिफ्राय हरदों बे जाहैबाय गभर्नमेन्ट अफ आसाम अफिस अफ द इन्सपेक्टर अफ स्कुल बाक्सा डिस्ट्रिक्ट सार्कोल मुसलपुर बेनिफ्राय फैनाय जादों आरो नोंथांमोना बेखौ नायबानो मोनगोन। बेनि जानाखि बिथोन बिलाइ नोंथांमोना नायदो बेवहाय टु द प्रिन्सिपाल एन्ड हेडमास्टार बेखौ नायदो। ओमफ्राय बेवहाय साबजेक्टआव मा दङ नोंथांमोना नायदो रिगार्डिं साबमिशन अफ B.Ed सार्टिफिकेट बेखौ नायबानो जाबाय आरो बेनि जानाखि रेफारेन्स नाम्बारखौ नोंथांमोना नुनो मोनबाय। दाना बेनि सिङाव मा लिरनाय दं नोंथांमोना नायदो बेनिफ्राय बिसिम नोंथांमोना फरायनानै नायदो बेवहाय मा लिरनाय दङ। बेवहाय आङो मेन पइन्टखौ नायनोसै। बेवहाय B.Ed certificate is original against the B.Ed degree holder teacher of your school for the investigation and crackdown on the illegal B.Ed certificate awarded by many university। बेवहाय इलिगेल B.Ed सार्टिफिकेटनि सोमोन्दै भेरिफिकेसन खालामनाय जादों आरो जायनाखि साख्रि मावनानै दङ बिथांमोननि गासिबो B.Ed नि अरिजिनेल सार्टिफिकेटखौ भेरिफिकेसन खालामनो बिहरनाय जादों आरो बेखौ मोनसे डेटनि गेजेराव हरनांगौ बर्ड लिरनाय दंखायो। Therefore you are requested to submit the B.Ed certificate on or before 21 August 2023 positively for necessary action। आरो बेफोर अरिजिनेल B.Ed नि डकुमेन्ट्सफोरखौ 21 आगस्टनि गेजेरावनो बेखौ साबमिट खालामजोबनांगौ होननानै बुंदों। आरो बेवहाय दा जेसेबांनाखि इलिगेल भाबै B.Ed सार्टिफिकेट लानानै फोरोंगिरि मावगासिनो दङ जुदि बिथांमोना जुदि इलिगेल भाबै साख्रिखौ मावदोंब्ला बिथांमोनाथ' हमजाखागोन। बियो बेनिफ्राय रावबो बारग'नो हानाय नङा आरो बेबायदिनो बेथ' B.Ed नि थांबाय दा B.Ed निया इनभेस्टिगेसन जागासिनो दङ आरो बियो आसामनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो जाजोबगोन बियो। आरो थिग बेबायदिनो जोंनि जानाखि D.El.Ed लाग्राफोर दङ D.El.Ed लाग्राफोरनि केन्डिडेटफोरनि एगेन्स्टआवबो माने जायनाखि इलिगेल भाबै D.El.Ed कर्सखौ लादों बिथांमोननि एगेन्स्टआवबो बेनि फारसे भेरिफिकेसन खालामनाय जागोन। दा B.Ed नि एगेन्स्टआव जाग्रोबाय आरो दा D.El.Ed नि एगेन्स्टआवबो जागोन बियो। जायफोर फोरोंगिरि मावनानै दङ बिथांमोना इलिगेलै साख्रिखौ जुदि मावनानै दंबा बिथांमोना हमजाजोबगोन आरो जायफोर बिथांमोन साख्रि मोनथ'वाखै दा टेट पास जानानै दङ आरो साख्रि मावगोन होननानै सानदों बिथांमोना सांग्रांथि थानायानो मोजां। जाहाथे मानोना बिथांमोनहा जुदि फेक इलिगेल सार्टिफिकेट लानानै जुदि साख्रि मावोब्ला आरो उनावहाय जुदि हमजायोब्ला बिथाङा लाइफ टाइम एडुकेसन डिपार्टमेन्टआव साख्रि मोननाय नङा। बिथाङा जायनाखि हाइकर्ट केस जागोन बा बिथांनि एगेन्स्टआव मोनसे केस जागोन आरो जै केस जानाय लोगो लोगो बियो बे डिपार्टमेन्टआव आरो माब्लाबाबो साख्रि मोनफिननाय नंला। दा बेखायनो जायफोर केन्डिडेट बिथांमोनहा इलिगेल भाबै D.El.Ed बा B.Ed लानानै दङ बिथांमोना गाव गावनि डकुमेन्ट्सफोरखौ सम थानायावनो क्लियार खालामनानै ला आरो नोंथांमोनहा जुदि इलिगेलै सार्टिफिकेट लानाय दङब्ला नोंथांमोनहा रेगुलार मुडआवहाय बा ODL मुडआवहाय नोंथांमोनहा D.El.Ed बा B.Ed खौ लानानै दोनफिन नङाब्ला नोंथांनि थाखाय बियो खैफोद गोनां दङ। সো বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো আছে ফেক B.Ed সাৰ্টিফিকেট যোনে লয় টিচিং জব কৰি আছে বৰ্তমান তেখেতসকলৰ এগেইনষ্টত এটা ভেৰিফিকেশ্যনৰ কাৰণে এটা লেটাৰ আহিছে আৰু এই লেটাৰটো আপোনালোকে ইয়াতে চাব পাৰিব। এইটো ইয়াতে অফিচ অফ গভৰ্নমেণ্ট অফ আসাম অফিচ অফ দ্য ইন্সপেক্টৰ অফ স্কুল বাক্সা ডিষ্ট্ৰিক্ট চাৰ্কেল মুছলপুৰ এইটো মুছলপুৰৰ হৈছে আৰু এইটো ডেটটো আছে ইয়াতে আপোনালোকে চালে গম পাব 7 আগষ্ট 2023 আৰু এইটো যোনে B.Ed ফেক B.Ed ডকুমেণ্টছ লয় টিচিঙৰ জব কৰি আছে তেখেতসকলৰ এগেইনষ্টত
ভেৰিফিকেশ্যনৰ কাৰণে তেখেতসকলৰ যিমান নেকি B.Ed চাৰ্টিফিকেট আছে ইয়াতে ফেক বা অৰিজিনাল বা ৰিয়েল বা জেনুইন কেণ্ডিডেট সবৰে ডকুমেণ্টছটো ইয়াতে চেক কৰিব ভেৰিফিকেশ্যন কৰিব আৰু ইয়াতে যোন কেণ্ডিডেটবিলাকৰ ফেক বা ইলিগেল ডকুমেণ্টছটো পায় তেখেতসকলৰ চাকৰিৰ পৰা তেখেতসকলক আউট কৰি দিব আৰু এইটো ডকুমেণ্ট ছাবমিট লোৱাটো ইয়াতে লিখা আছে বিফৰ 21 আগষ্ট 2023 মাজত ছাবমিট দিব লাগে সেই কথাটো কৈছে চ' বন্ধুসকল এইটো হ'ল B.Ed জনে B.Ed লয় চাকৰি কৰি আছে ফেক B.Ed ডকুমেণ্টছ লয় এইটোৰ ইয়াৰ এগেইনষ্টত এইটো ভেৰিফিকেশ্যন কৰি থকা হৈছে আৰু এইটো অসমৰ সকলো ডিষ্ট্ৰিক্টতে হৈ যাব আৰু এইটোৰ পাছত এই B.Edৰ পাছত এতিয়া D.El.Ed জনে ইলিগেল ভাৱে চাকৰি কৰি আছে D.El.Ed চাৰ্টিফিকেট লয় তেখেতসকলৰ এগেইনষ্টতো সেইটো ভেৰিফিকেশ্যনটো কৰা হ'ব লাহে লাহে এইটো ফাৰ্ষ্ট ষ্টেপ B.Edৰ এগেইনষ্টত কৰা হৈছে এতিয়া নেক্সট ষ্টেপৰ কৰা হ'ব D.El.Edৰ এগেইনষ্টত চ' বন্ধুসকল এইখিনিয়ে আপোনালোকে এইটো লেটাৰটো ভালকৈ চাব বা নটিচটো ভালকৈ চাব ইয়াতে আপোনালোকে গম পাই যাব स' लोगोफोर नोंथांमोना नटिसखौ मोजाङै नायनानै लाबानो जाबाय आरो बे नटिसनि सोमोन्दै नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय स' लोगोफोर भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय आं बेबायदिनो गोदान আপডেট ভিডিঅ' লানাनै फैबाय थागोन स' বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এইখিনিয়ে আপোনালোকে ভিডিঅ'টো চাই ভাল লাগিছে যদি ভিডিঅ'টো লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব আৰু আপুনি যদি এইটো চেনেলত নতুনকৈ আহিছে তেনেহ'লে চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব আৰু বেল আইকনটো ক্লিক কৰি দিব চ' বন্ধুসকল ভিডিঅ'টো এইখিনিয়ে থেংক ইউ গোজোন্থों